बयनिसिमबो आंनि मुङा ईशा ब्रह्म आं सासे प्लेसमेन्ट कोअर्डिनेटर हिसाबै फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूट अफ एविएशन आरो हस्पिटेलिटी मैनेजमेन्टनि हिसाबै मोनसे गोजोनथाव खौरां कैंडिडेट्सफोरनि थाखाय लानानै फैदों बेनो जाबाय जिदि इमिरेट्स एयारलाइन दङ बे माने दुबाई एयारपर्टनि थाखाय हायारिं खालामनो थांगासिनो दङ केटारिं फ्लाइट केटारिं डिपार्टमेन्टनि थाखाय बे 19 मे 2025 आव जानो थांगासिनो दं आरोना नोंथांमोननि बे इनस्टिट्यूटआवहाय मा खालामगोन जेनेबा लाइन जोंनाव दा स्क्रिनिं माने जानो थांगासिनो दङ बे 5th of May to 9th of May सिम माने सोलिबाय थागोन आरो माबायदि कैंडिडेटफोरा एलिजिबिलिटी जागोन बेनि एलिजिबिलिटी क्राइटेरिया जाहैगोन मिनिमाम एज क्राइटेरिया जाहैबाय 21 years and above आरो क्वालिफिकेशन क्राइटेरिया जाहैगोन 10 पास एन्ड एबव आरो मोनसे इम्पर्टेन्ट क्राइटेरिया दं बेनो जाहैबाय स्टुडेन्ट्स जाय बा कैंडिडेट जाय एप्लाइ खालामगोन बे माने पासपोर्ट होल्डार नङाबा एप्लाइड फर जानांगोन आरोना जुदि पासपोर्ट गैयाबाबो बे माने एप्लाइ खालामनाय जानांगोन स्क्रिनिंनि थाखाय सार्चफोर दं नामा स्क्रिनिंनि थाखाय जोंनाव दा बे स्क्रिनिंआनो बुं इन्टारभिउआनो बुं गासिबो माने फ्रि अफ कस्ट जागोन आरोना जेनेबा स्क्रिनिंनि थाखायथ' जोंनावबो दा जेबो हिडेन चार्जबो गैया आरो जेबो माने थाइसेबो बिनि थाखाय माने चार्ज खालामनाय जानाय नङा आरोना बे गासिबो फ्रि अफ कस्ट जागोन आरो मेन इन्टारभिउआ बहा आरो बबेयाव जागोन मेन इन्टारभिउआ दा जाहैगोन सिलिगुरियाव 19 of May आव ओंखायनो 10 नि सिगां माने माबा कैंडिडेट्सफोरा जाय जाय इन्ट्रेस्ट दङ बे माने जोंनि इनस्टिट्यूटआव फैनानै माने स्क्रिनिंनि थाखाय माने रेजिस्टारबो खालामनो हागोन आरो स्क्रिनिंनि थाखाय फैनो हागोन आरो रेजिस्ट्रेशन खालामनायनि जेथु सुबिदा माबायदि जागोन अनलाइन बा अफलाइन दा कैंडिडेट्सफोरनि थाखाय जों अफलाइनबो दोनदों अनलाइनबो दोनदों जाय जाय नियारेस्ट बाय क'क्राझार माने जाय क'क्राझारनिखा आरो नियारेस्ट बाय बिसोर माने फैनानैनो डाइरेक्टलि माने इनस्टिट्यूटआवनो माने रेजिस्टार खालामफैनो हागोन आरो जाय जाय जेनेबा एसे गोजाननि बाक्सा उदालगुरिनिफोर दङ बिसोरो जुदि हायाबा कन्टेक्ट नाम्बारखौ होखागोन जोङो बेहाय कल खालामनानै बिसोरो मा होनो रेजिस्टारखौ खालामनो हागोन आरो नोंथांनि फ्लाइंग रुटनि जिथु लकेशन बेखौ बुंनो हागोन फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूटनि लकेशनानो जाहैबाय जेडी रोड कदमतला आरो बेनि माबा मोनसे मेमोरी रिमेन्स रेस्टुरेन्ट दङ बेनि सेम फ्ल'रावनो जाहैगोन आरो बे बोथ फर मेल एन्ड फिमेल कैंडिडेट जेरै आं क्राइटेरियाखौथ' होनखाबाय ओमफ्राय बे गासिबो मेल आरो फिमेल कैंडिडेटनि थाखाय जागोन आरोना केटारिं जायफोर माने सिलेक्शनाव थांगोन बिथांमोननि थाखाय सेलारिनि सिस्टेमाव सेलारि सिस्टेमफोरा दा बिसोरनो मिनिमाम स्टार्टिंआव 30 to 40,000 आव होगोन उइथ एकमडेशन एन्ड फुडिं आरो जेला सेलेक्शननि उनाव बिसोर थांगोन टिकेट आरो भिजाखौबो कम्पानिनिफ्राय प्रोभाइड खालामनाय जागोन आरो बिसोरनि थाखाय सिट केपासिटि दङ नामा स्क्रिनिंनि थाखाय स्क्रिनिंनि थाखायथ' दाथ' पस्टआ जेनेबा जोंनाव सिट केपासिटिनि थाखाय बिसोर जेबो माबा होआखै बेखौ माने जाय जाय गोसो बे माने फैनानै होफैनो हागोन आरो रेजिस्ट्रेशनखौ खालामफैनो हागोन आरोना थांनाय फैनायनि सुबिदाया मा जागोन थांनाय फैनायनि सुबिदायाथ' बे गावनि जाय एक्सपेन्सेस जागोन सिलिगुरिसिम बे गावनि सायाव बे एक्सपेन्सेसा गावनि सायाव जागोन आरो नोंथांमोननि बे इनस्टिट्यूटआव माबाफोर स्किल होनाय जागोन स्क्रिनिं जोंना माने खावसे स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय माने बे 4 days नङाबा 5 daysखौ जोङो फ्रि क्लास माने होगासिनो दं जेरै इन्टारभिउ स्किल्स बेखौ माने जों होगासिनो दं आरोना बेबो गासिबो फ्रि अफ कस्ट जागोन जुदि सोरबा मानडेआव जेनेबा 5th of May आव जुदि रेजिस्टार खालामनानै जुदि गावसोर माने स्किल्सफोरनि थाखाय मोनथिनो लुगैदोंबा माने बेखौ बिसोरो क्लासाव फैनो हागोन आरो थ' बेनो कैंडिडेट्स जाय जाय इन्ट्रेस्ट दङ बिसोरो डिटेल्सखौथ' कन्टेक्ट नाम्बारावनो जेनेबा डिटेल्स नांगौबा कन्टेक्टआवनो कल खालामनो हागोन बाट बिसोरखौ फिजिकेलि माने मोनसे स्क्रिनिं खालामनायबो जागोन आरोना मानो होनबा साम आरो क्राइटेरिया दंबावो बेनि थाखाय जों माने फिजिकेलि माने बेखौ स्क्रिनिं खालामनांगौ जागोन आरोना थ' बेनो कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूशना
बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिटिउटआ हस्पिटेलिटि मेनेजमेन्ट आरो एभिएसननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिसन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन एडमिसन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटि मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिटिउसनआ कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिटिउसनआ गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिटिउसनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिटिउसनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो